गिबियावनो जोंहा आदाया फैनानै जोंनि नार्सारिनि सायाव भिडिअ खालामफैनायनि थाखाय गिबियाव आदानिसिम साबायखर थाबाय। अन्नानै बयबो बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो मिथिलायो। गावजों गाव जों बर'जों बर' बयबो खौसे जानांगोन। बेफोरबायदि 12निफ्राय 15 बोसोरनि उनावहाय जों खर'रफुलि जाहैनो हागोन आरो। दा जोंनि रायजो राजाया हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि पिडिमारि ब्लग चेनेलावहाय बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम खुलुमहरनायखौ जासिहरनाय थाबाय। आं दंबोयो जोंहा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालामनि दिन्दांपारा गामियावहाय दंफैयो। दिन्दांपारा गामिनि बिथांमोना आंखौहाय खावलायहरदों जे आंनि चेनेलनि गेजेरजों बिथांमोना मोनसे फिसा नार्सारि खुलिनाय जादों। बे नार्सारि खुलिनायखौ बिथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो थाखाय भिडिअ खालामनो थाखाय आंखौहाय हांख्रायनायखाय आं बिथांमोननि न'खरावहाय नुजाथिफैबाय दिनैहाय। आरो बिथांमोना आंखौहाय जेरैबायदि हांख्रायदों, बिथांमोना गावसिनि जा फिसा दासो स्टार्टिं नालाय बेखौहाय दिन्थिनो थाखाय आंखौ खावलायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम हामलायहरनाय थाबाय। जोंनि बिथांमोनाव मिथिना लानि जोंहा बे अनार बा मालिकफोरनि बिथांफोरनि सिगाङावहाय मिथिना लानि बिथांमोनानो नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायगोन बेवहाय मा फुलि मोननाय जायो, मा फुलि मोननाय जायो बिथांमोनानो नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायना होगोन। जों फार्स्टआवनो बिथांमोननि नामखौहाय मिथिना लागोनसै। नोंथाङा नामखौ अननानै फोरमायना होदो। खुलुमबाय, आंनि मुङा ददिराम बसुमतारी, आंना गामिया दंग'पारा, बेनिफ्राय जोंना नार्सारिया नैबे जाहैबाय आरो दिन्दांपारा आंनि लोगो। आदसा पार्टनारशिपआव मावदों आरोना। बेयावहाय जेनेबा नोंसोरो नार्सारि दा खुलिदों, मा फुलि मोननाय जायो? मा फुलि मोननाय जायो? बेवहाय जोंहा कक'आ चक्लेटनि फुलि मोननाय जायो। बेनिफ्राय जोंहा भेनिला, बेनिफ्राय जों दंबावो चन्दन गुफुर। चन्दन गुफुर, चन्दन गुफुर मोननाय जायो। जेनेबा नैबे खाथि खालानि जाय बिथांमोना बे फुलिखौहाय गोसो जादों गायनो बा बिनि खेथि मावनो लुबैदों, बै बिथांमोना जेनेबा नोंथांमोननि सिगाङावहाय कन्टेक्ट लाहरबा माने बे फुलिखौ नोंथांमोननि सिगाङावहाय एभेलेबेल दं आरो ना? एभेलेबेल दङ, मोननो हागोन। कक'आ चक्लेट फुलि मोनगोन, ओमफ्राय आरो भेनिलानिबो फुलि मोनगोन, आरो मा चन्दन गुफुर। नोंथाङा दायो कक'आ चक्लेट फुलि आरो भेनिला फुलि दङ आरो चन्दन गुफुरनि फुलि मोननाय जागोन। बिथांमोनावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन। आङो बिसोरनि नाम्बारखौ आंनि स्क्रिननि गेजेरजोंहाय होनाय जागोन। बेवहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरो ना। जों आरो बिनिनो लोगो बिथांमोना पार्टनारशिपआव मावदों होनदों, बे सासेनाव मिथिना लानो। फंबायनि नामखौ खुलुमबाय, आंनि मुङा रुद्रसिं स्वर्गियारि आरो आं सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय राङापारा हालामनि दिन्दांपारा गामियाव आंना न'आ। गिबियावनो जोंहा आदाया फैनानै जोंनि नार्सारिनि सायाव भिडिअ खालामफैनायनि थाखाय गिबियाव आदानिसिम साबायखर थाबाय। नोंथांमोना होमबा सानैजों माने पार्टनारशिपआव बे खामानिखौ माने मावनाय जादों आरो ना? जों सानैजोंनो पार्टनारशिपआव दायो बेखौ मावदों आरो। जोंहा दा बेवहाय जोंनि नार्सारियाव कक'आ आरो भेनिला लोगोसे चन्दन गुफुर बिफां फुलि मोननाय जागोन। रायजोफोरा सोरबा जुदि गायनो थाखाय गोसो गुदुंब्ला, जुदि नोंथांमोना जुदि गय बिफांनि सिङाव जुदि इन्टारक्रपिं खालामनो गोसोब्ला, नोंथांमोना जोंनि बेवहाय फैनानै फुलिखौ लांफैनो हागोन। आरो दाबसे हानिफ्राय नोंथांमोना डाबल इनकाम खालामनो हागोन, गयनिफ्रायबो लोगोसे कक'आनिफ्रायबो, लोगोसे नोंसोरो भेनिला बिफांखौबो गायनानै दाबसे जायगानिफ्राय माने मोनथाम आबादनि मुलाम्फा दिखांनो हागोन आरो। माने सोरबाफोरथ' एकदिनिया गायगोन नालाय, ओमफ्राय बे जेनेबा एसे एनै आइडियाफोरखौ नोंथांमोना होनो हागोन ना? गायनायनि जिथु आइडिया बा मेथड, बेखौ जोङो बिथांमोना जुदि फैयोब्ला, फुलिखौ लांनो फैयोब्ला जों माने A to Z फोरमायनानै हरगोन आरो। दा जेनेबा नैबे कक'आ चक्लेट फुलिखौ नोंथांमोना फांसे बिफाङावहाय बेसेबां प्राइस लानाय जागोन? जोंथ' दायो कक'आ बिफां फुलिनि दामखौ बारा लानाय जायाखै। दायो बयबो धोनि गोरिब बयबो माने गायनानै बिनि मुलाम्फाखौ लानो हानायनि थाखाय जोङो 40 राङावनो दायो हरगासिनो दं आरो फांसेयाव। नोंथांमोना खोनाखाबाय, 40 राङावनो नोंथांमोना नै बिथांनि न'खराव फैनानै कक'आ चक्लेटनि फुलि लांफैनानै गायनो हागोन। जाय बिथांमोना गोसो गुदुं दङ बा सानबाय थानानै दङ, जा फर्मुलाखौ मिथियाब्लाबो बिथांमोना एसेब्लाबो नोंथांमोननि सिगाङावहाय आइडिया हरगोन।
नोंथांमोना रावबो रोङा माया होनना साननो नाङा। बयबो फैनानै जायफोरा गोसो गुदुं दङ, बयबो खेथि मावनो गोसो दङ, फैनानै लांनानै नोंथांमोनाबो आबाद मावहै। कक'वा चक्लेट, दुनिया आरो चन्दन गुफुर। देखायना होदो फुलिखौ। आखाइजों हमनानै आखाइयाव हमनानै जोंहा बेयो जाहैबाय जोंहा कक'वा बिफांनि फुलि। औ, बे बिफांखौ माने गायोब्ला जोङो 1.5निफ्राय 3 बोसोरनि गेजेराव जों माने बिनिफ्राय फिथाइखौ मोननो हागोन आरो बारा गोबाव सम लाया बियो। 1.5 बोसोरावनो फिथाइ थायगोन आरो ना? 1.5 बोसोराव थाइबा थाइनै थायगोन आरो ना। बेनिफ्राय जेब्ला 3 बोसोर गाहाम जागोन अब्ला एसे बुरजा बिबाङाव थायगोन आरो फिथाइया। दंफाङा जेसेबां देरगोन एसेबां बारा थायलांगोन आरो। बे फांसे बिफाङावहाय बोसोराव बेसेबांसो जेनेबा खामायनो हागोन थाइबा फिथाइ थायनायनि उनाव आरोना फांसे बिफाङाव कक'वा चक्लेटजों? नैबे कक'वा बिफाङा नोंहा जेसेबां देरो एसेबां नोंहा प्रडाक्सना बाङोबा नोंहा माने इनकामाबो बांखागोन। माने फार्स्टआवहाय बियो नोंहा हमना 3 बोसोरसोनि उनावहाय माने 500निफ्राय 1000 गाहाम होगोन आरोना बियो बोसोराव। 500,000 फिथाइ थायगोन? 500निफ्राय 1000 थाखा होगोन आरो मानि हिसाबै। स्टार्टिं फांसे बिफाङावनो आरोना? बेनिफ्राय जेब्ला बिफाङा देरलाङो उनावहाय बिदिनो 4000निफ्राय 8000सिम जोङो मोननाय खोनादों। दंफाङा गिदिर जानायनि उनावहाय आरोना बियो। आदसा नोंथांमोना गासिबो खोथाखौथ' मिथिखाबाय। जाखिनि नोंथांमोना आरो मिन्थिना लानो बिथांमोननाव कन्टेक्ट नाम्बार होनाय जाखागोन स्क्रिनावहाय। बे कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना फन खालामनानै सोंहर, बिथांमोनजोंहाय सावरायहर माबोरै आरोबाव आरो मिथिनांगौ दंबावोब्ला बिथांमोनाव कन्टेक्ट खालामनो हागोन। जोंहा नैबे आंनि आखायाव थानाय फुलिया जाहैबाय दा बियो भेनिला फुलि। भेनिलाया रोखोमसे मस्ला जातीय मोनसे लाइफां बियो। बेखौ जोङो इन्टारक्रपिं हिसाबै मावनो हायो। बेखौ जोङो गय दंफां बा जिखुनु दंफाङाव जोङो बेखौ माने गायनानै जों बिनिफ्राय माने फिथाइखौ मोननो हायो आरो। दा जोंहा भेनिलानि जिथु दाम, भेनिला फिथाइनि दामा जोंहा गोरान खालामना फानोब्ला 25निफ्राय 40,000 गाहामसिम थाङो पार केजि। दायो बेखौ गायनानै जोङो माने गोबां माने मुलाम्फा खालामनो हायो आरो। नै लोगोफोर, नैबेनो जोंहा चन्दन गुफुर फुलियाहाय एसे फिसा लासै लासै जाखांबोगासिनो दङ। रायजोफोर, नैबे जाहैबाय जोंहा चन्दन गुफुरनि फुलि। नैबे चन्दन गुफुरखौबो गायनानै जों गोबां इनकाम खालामनो हायो। बे जाबाय बुहुमनि बयनिख्रुइ दामिसिन दंफांनि बिथोराव बियो 2 नम्बराव फैयो जोंहा। दा चन्दन दंफांखौ जोङो माने गायोब्ला जोङो जों बारा नङा, जों जुदि 100 दालबो गायना लायोबा बेखौ जोङो 12निफ्राय 15 बोसोरनि उनावहाय जों कररपति जाहैनो हागोन आरो। दा जोंनि रायजो राजाया गोबां आबाद मावबोगासिनो दङ गोदो गोदायनिफ्रायनो। नाथाय आबादजों जोङो बांद्राय हमना ला डेभेलप जानायखौ जों नुनो मोनाखै आरो बेलेग आबादजों। खिन्थु जोङो बेलेग आबादजों लोगोसे जोङो बेखौ जुदि मावफायोबा जोङो 12निफ्राय 15 बोसोरनि गेजेराव जोङो माने कररपति जाहैनो हागोन आरो। मानो होनना बुङोबा बे दंफांनि बेसेना गोबां। बे दंफांखौ जोङो 15 बोसोरहालागै फेदेरोबा जोङो फांसे दंफांनिफ्राय मिनिमाम 1 लाख गाहामखौ मोननो हायो आरो। अब्ला नों 100 दाल बिफां गायना लाब्लानो माने 15 बोसोर उनाव 1 crore नों मोननो हागोन आरो। रायजोफ्रा सोरबाफोर जुदि गायनो थाखाय गोसो गुदुंब्ला बे बिफांखौ लांनानै गायहैनो हागोन आरो। बहुद गोबां खोथा मोनथिनानै लानो हाबाय। जोंहा फंबाय सानै बिथांमोननिसिम बहुद बाख्नायथाव जोंनि बे राङापारा हालामनि दिन्दांपारा गामियावहाय बिथांमोना जा थांखि लादों, बेफोरबायदि नार्सारि जा फुलि जेनेबा जोंनि बे ओनसोलावहाय मोनै फुलिखौ बहुद गोजाननिफ्राय लाबोनानै होफैनो हादों। बे ओनसोलावहाय मोना बे फुलिखौहाय। नोंथांमोना सोरबाफोर माबाफोर डाउट जादोंबा बे कन्टेक्ट नाम्बार होनायावहाय फन खालामनो हागोन। आरो जोबथारनायावहाय नोंथांमोना जायफोरा बे खाथि खालानि, अन्नानै बयबो बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो मिथिलायो। गावजों गाव जों बर'जों बर' बयबो खौसे जानांगोन। बेफोरबायदिनो गोबां जों आवगायलांनांगोन। दानि जुगाव बहुद खस्थ'सै सोलिनाया, बिनि थाखायनो गोबां आइडिया बाहायनानै, मेलेम बाहायनानै खामानि मावनो गोनां जादों। बेनिखायनो फंबाय सानै बिथांमोना जा थांखि लादों मोजां मोजां जाफुंथों, बेनिफ्राय बांसिन गिदिरसिन दावखोलांथों होननानै आं रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय। जोबथारनायाव आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे गोजोन
गोजोन बेलासे समावहाय भिडिअ खालामनायखौ आं बेखिनियावनो फोजोबनायजों लोगोसे गोसो गुदुंनिफ्राय फिन खनसेबाव नोंथांमोननि सिगाङावहाय खुलुमहरनायखौ जासिहरनानै दोनथ'नाय जाबाय। बाय बाय। बाय बाय। बाय बाय।